또 마바이 दं लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ खनसेबाव बावहरबाय स' भिडिअखौ लास्टसिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ बरिया जादों अमेजिं जादों नायलांबाय था लाइक खालामबानो जाबाय लास्टआव तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के ओइ र गार्लफ्रेंडा जि बयफ्रेंडना कल खालामना मोनाबाथाय बयफ्रेंडनि बिमानाव जि कल खालामना सोंहरोलै इदि गार्लफ्रेंडखौ बाव मोनोलै हो खबर लालाय खानैसो नांगौ जादों खानैसो देलाय खबर लालाय थाब नों खानैल' नांगौ खानै बारा नङा बारा नगेननि दखानाव मोनो नगेननि दखानाव ए सानै साथाम फाननाय केजि सिस्टेमसो फानो नांगौबा लांफैबानो जाबाय जोंनि खाथियावनो दोङो हेलो आदामोन हेलो नोंसोरथ' आंखौ दामानि कमेन्टआव बिराद गाज्रि रायहरगासिनो ना नोंसोर आंखौ ओरैनो सायावसो रायफ्लादों ना रियेलाव मोनबा नोंसोर आंखौ लाखायोथ' नोंसोर आंखौ गोसोखायो नङा होमबा नोंसोर आंखौ गोसोखायो आं मिथिखायो आं नोंसोर रायनायखौ जेबो साना मा बुङो बुंबाय था जिखुनु जाया आंखौ गोसोबाय थाबानो जाबाय दे आंथ' थोखायोनो खालि नों खालि हाबा जानोल' रेडि जाना थांगासिनो दं आं लायनो नोंखौ एकदम थिनिखि खिन्थाहरथाव आगै जों आंजों हाबा जाथावथाव आदा जेम्सखौ फसायदों मालाय नांगौ आब' आंनो नाङा एफा बोरायनो कोई बात नहीं हम तो चूतिए हैं दोबारा ट्राई करेंगे उल्था कल बारना खर'आव जोगोन आं नोंखो फिल्माव आं जेरै जायोना उल्था कल बारना खर'आव खोलैगोन आथिंखौ आं नोंखो